खुलुमबाय दिनै बड'लेण्ड रादाबनि मोगा-मोगि हाबाफारियाव सासे सिफुं दामनो गोरों आइजो दङ बिनानाव दङ जोंजोंहाय लोगोसे बड'लेण्ड रादाबनि मोगा-मोगि हाबाफारियाव दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी हालामनि बिनानाव जोंजों सासे दङ माइनाव बसुमतारी बिनानावा जोंजों दङ दिनै गावनि रोंगौथिखौहाय बुहुमाव दिन्थिनो थाखाय दिनै बिनानावा दिनै गोख्रोङै सासे सिफुं दामगिरि महरै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी हालामाव दङ आरो बिथांजों लोगोसे दिनै बड'लेण्ड रादाबा सुंद'यै जोङो मोगा-मोगि लागोन बिथांनि गामि आरो थं जों गासैबो बे समाव जों बिथांनिफ्रायनो जों मिथिनानै लागोन बे समाव बड'लेण्ड रादाबनि जानानै जों नोंथांखौ बरायनानै लाग्रोबाय नोंथांनि गामि आरो नोंथांनि थंखौ जों फोरमायनो थाखाय खावलायनाय जाबाय खुलुमबाय नोंथांमोननि बरायनायखौ आं नाजावबाय आंनि मुङा माइनाव बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्ट बिजनी बेसर गामि नोंथाङा जे सिफुं दामनो सासे गोरों गोबां समनिफ्रायनो सिफुं दामबोगासिनो दङ बे सिफुं दामनाय हाबाफारिखौ आरो सिफुं दामनायनि जिथु सोलोंथाइ बे सोलोंथाइखौ नोंथाङा बबे समनिफ्राय बेसेबां बैसोनिफ्राय उन्दैनिफ्राय सोलोंबोदों ना एसे देरनानै सोलोंदों बे समावहाय जों मिथिनो थाखाय सिफुं दामनायखौ आं बोसोरनि सिगां 2016 नि मार्च दानाव BA फरायबाय थानाय समाव बिजनी आन्चलिक एबसुनि अफिसाव मोनसे सेरजा सिफुं बर'नि दामनाय दामजु सेरजा सिफुं खाम बेफोर दामजुखौ लानानै बिजनी आन्चलिक एबसुआ मोनसे मावबादा होदोंमोन 1 दाननि थाखाय बेयावनो आंबो सोलोंनो बाहागो लाहैदोंमोन आरो सोलोंनानै फैबाय बे सानबेसे सोलोंथाइ लादोंमोन बेवहाय 1 दाननि थाखाय 1 दान बेवहाय फोरोंगिरिया जे नोंथांमोनखौ सिफुंनि अनगा मा फोरोंदोंमोन सिफुं खाम सेरजा बे मोनथामखौ फोरोंदोंमोन बेवहाय आङो सिफुंखौ सोलोंदोंमोन बे समाव जोङो बिथांनि गोदै देंखो जितु सिफुंनि देंखो बे सिफुंनि देंखोखौ जोङो खोनासंगोन आरो बड'लेण्ड रादाबनि साफ्रोमबो नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम जोङो दिनै जाय बिथाङा जोंजोंहाय दङ जाय बिनानावा जोंजों दङ बे समाव जों बिथांनि सिफुंनि गोदै देंखोखौ जोंनि बड'लेण्ड रादाबनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननो जोङो दिन्थिनो थाखाय जों बिथांखौ खावलायबाय बेवहाय जोङो बर'नि ट्रेडिसनेल मिउजिक बेफोरखौ माखासेखौ सोलोंदोंमोन बेनिनो माखासे ट्रेडिसनेल बर'नि मोसानाय बागुरुम्बा बेखौ आं दा दामनानै एसे दामनानै दिन्थिनो सिखांबाय बिनानावा सिफुं दामबोबाय गोबां उन्दैनिफ्राय सिफुं दामबोबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो मावबादाफोरावबो सोलोंबोबाय सिफुं दामनानै नोङो दिनैसिमाव माबोरै मोन्दों सिफुं दामनानै आङो बे मावबादायाव जाखिनि सोलोंनाय बेजोंनो दा जेसेबां रोंदों बेसेबां फोरोंनाय इनि एसे गाव हारसिं सोलोंनानैबाबो एसे गोदान मेथाइ खुगा मेथाइ बेफोर माखासे बाहेरा मेथाइफोरखौबो गाव हारसिंनि सोलोंनाय नाजानायजों एसे दा बाहेरा मेथाइफोरखौबो दामनो हाबाय दा बेसेबां हानानै आरो आङो उनावबो हाबावगोन नामा इसेबां दामनानै दिन्थिनो हाबावगोन नामा आरो
गोबां रोंबावगोन नामा आं बेखौ दा लासै लासै नाजागासिनो दं आं दा बेखिनिखौनो दामनानै इसिबां गोजोननाय दङ आरो आं हाबावगोन नामा बेखौबो दा आं लासै लासै नाजागासिनो दङ गोबां बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा एबा जोंनि बैसो जानाय जोंनि बर' सुबुंफ्रा दासिमबो सिफुं दामनो रोङा गोबां आंखाल सिफुं दामनायनि आंखालावहाय बिनि सायाव मा बुंनो सानो दा जोंनि बर'फोरनि गेजेराव सिफुं दामनो खाम दामनो एबा सेरा दामनो एबा बर'नि दोरोङारि दामजुफोरखौ आइजोफोरनि गेजेरावल' नङा हौवा माहारिफोरनि गेजेरावबो गोबां खम रोंनाय दङ दा बेनि थाखायनो एबसु बायदिफोरा दा दामजुनि मावबादा होनानै फोरोंबोगासिनो मावबादा खालामबोगासिनो दङ दा बेफोरखौ आङो बेफोरबायदि मावबादा होनानै बर'फोरनि गेजेराव आइजो एबा हौवा माहारियाबो दामजुफोरखौ बे मावबादाफोराव बाहागो लाहैनानै सोलोंनानै गोबां रोंनानै गोबां गोरों जाजानो आं लुबैयो नोंनि जिथु रोंगौथि नोङो गोबां मावबादाफोर सोलोंबोबाय आरो गोबां मोसानाय जायगाफ्राव गोबां दाब दाब जायगाफ्राव सिफुं दामबोबाय आरो बे हाबाफारिजों लोगोसे नों दिनै जा रोंगौथि दङ बिनि रोंगौथिखौ आरो फिन मोनसे मिलौदो देंखोजों दामनानै दिन्थिबावनो हागोन नामा हागोन दानिया आङो मोनसे बैसागो मेथाइ दामनो नागिरदों ओरैनो ससेल' दामनानै दिन्थिगोन बेखौ मा आं गोसोजों हारसिं मेथाइ दामनायफोरखौ खोनासंनानै सोलोंनाय जा एसे रोंदों बेखिनिखौ ससे दामनानै दिन्थिनो आखायाव लाबाय दानिया मोनसे देंखो आं दामनानै दिन्थिनो नागिरदों बे देंखोनि मुङानो जाहैबाय दाउस्रि देलाय नोंनि रोंगौथिजों गोबां नोङो सिफुं दामबोबाय आरो दिनै बड'लेण्ड रादाबनि मोगा-मोगि हाबाफारियावबो सिफुं दामबाय लाइमोनफोरखौ एबा जाखांफुनाय इयुन जोलैफोरनो मा थुलुंगा होनो सानो माने बे दोरोङारि बर'नि दामजुफोरखौ दानि मुगायाव हौवा हिन्जावनि गेजेराव फाराग गैयालासिनो बयबो सोलोंनो हायो रोङो नाजानायनि गेजेरजों दा जों दिनै आइजो माहारिया दिनै खाम सिफुं सेरजा दामनो गोरों जाबाय दा इयुन जोलैफोरखौबो बेफोरबायदि मावबादाफोर जायोबा बेफोराव थांना बाहागो लाहैनानै सोलोंनानै इयुन जोलैफोरखौबो गोरों जाजानो आं लुबैयो दिनै जाखिनि जों सिफुं दामनो खाम दामनो हिन्जावफोरनि गेजेराव सेरजा दामनो जाखिनि रोंदों बेफोर जोंनि गोब्राब नाजानायजों जादों जेरै आंबो थांजेननाय सोलोंहैजेननाय साननैसो समाव बिराद खुसि मोन्दोंमोन इन्टारेस्ट मोन्दोंमोन गोसो गुदुं जादोंमोन साननैसो सोलोंजेननायाव नाथाय सप्ता जानायाव जेब्ला एसे खस्थ' मोनो रोङा जायो बे समाव बे इसिबां टाइमाव बिराद बायो नाथाय बे बानायखौ गारनानै लाजिनायखौ गारनानै गिनायखौ गारनानै रोंनो गोसो जाथारनानै जुदि नाजाथारोब्ला बेखौ सोलोंनो हायो जेबो नङा गोरलै जायो जेरै आंबो से सप्ता जानायाव बिराद बादोंमोन रोङा जादोंमोन खस्थ' मोन्दोंमोन बेफोरखौ आङो रोंनो गोसो जाथारनानै आं सोलोंथारगोन आं रोंथारगोन गोसोआव गोरा मोनसे साननाय लानानै आं नाजाथाबनायजों आं दिनै बेखिनिखौ दा दामफैनो हादों रोंनो हादों बेखिनियानो गोदोनि दिनाव हारिमुखौहाय हौवा हिन्जावनि गेजेराव फारागथि लाखियोमोन खाम दामनाय सिफुं दामनायनि गेजेराव आथिखालावथ' फारागथि गैला मा बुङो गोदोनि दिनाव माने गोबां
खोमसि फोथायनाय आरिफोर दङमोन नालाय हिन्जावफोरानो खाम सिफुंफोरखौ बेफोर दामजु आइजेंफोरखौ दांनो हामा मानो हामा बेफोर खोथाफोर दंमोन बेफोर फोथायनाय दंमोन। दानि मुगायाव नाथाय लेखा गोरों मुगा जाबाय हौवा हिन्जावनि गेजेराव फारागथि गैला। दा बे सेरजा खाम सिफुं जथा जाबख्रिं बेफोरबायदि दामजुफोरखौबो हिन्जावफोराबो दा हौवा हिन्जाव फारागथि दोनालासे सोलोंनो दामनो गोरों जाबाय। दा इयुन जोलैफोरखौबो दा बेफोर हारि फरायनायजों लोगोसे हारिमुखौ लाखिनो थाखाय हारिखौ सिनायथि होनो थाखाय फरायनायजों लोगोसे बेफोर दामजुफोरखौबो सोलोंनानै इयुन जोलैफोरखौ गोरों जाजानो आं